नटरियास वार्ड्स बे मोनसे माने बेबायदि जेबो जाथाय गैया आरो BPF दोलोआ दिनै मोनसे गेसाव दोलो हिसाबै जोङो सिनायथि मोनदों मानोना गोबाव समनिफ्रायनो बिसिनि दोलोआ सेवग्लिजोब्बाय आरो बे समाव दा बेबायदि बिथांमोना बोलो गैलिया बे गोदानै मोनसे आरो सरखार दानो हानायनि जिखिनि खोथा मिडियायाव ओंखारदों बे गासिबो रिउमार बेयाव जेबो सैथोथा गैया आरोखि जोंहा दिनै सोरबा सासे MCLA सोरबा बिथांजों रायलायखुमानायनि सायाव बहुद बुंनांगौ गैया खारन सरकारा दिनै मोनसे दिदोम थासारियाव दङ जोङो 29निबो बारा जोंहा माने MCLA फोर दङ गतिके बे सासे सोरबाया गावनि सार्थ गावनि पुरन खालामनो थाखाय गावनि लाबालाबनि थाखाय हाग्रामाजों रायलायखुमाहैदोंबा बे जाम्बानि खामानि जादों आरो आं बिथांखौ जाम्बा होननानैनो रायजोनि सिगाङाव बुंगोन मानोना दिनैनि समाव जि प्रमद बर'नि दैदेननाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि जि दैदेननाय जि मोनसे गोजोन थासारि सोलिगासिनो दङ जि रोखोमनि मोनसे खामानि मावनायनि मोनसे बारहावा दिनै सोलिनो हमदों बे समावहाय बेफोरबायदि जाम्बा आखुखौ देखायनानै लानाया बिथांनि जाम्बागिरि होननानै आं बुंगोन आरोखि 17 बोसोर बिथांमोना जोंनि BTC एलेखाखौ सासन खालामनो हादोंमोन किन्तु मोनसे नोंथां गासैबो जोंनि BTRनि रायजोफ्रा मिथिखागौ बै समावहाय माने गासैबो जि माने सेन्ट्रेलनिफ्राय फैनाय पेकेज आरो BTCनि जि एकर्डनि जि माने BTCनि जि SOPDनि थाखाफोरमोन दिनै 3,000 कोटि थाखा दिनै दाहार खालामनानै गालांदों बेवहाय दिनै जोंनिनो बिदा फंबाया दिनै बे रांखिनिखौ सुख'नायाव सासे सुबुङा BTRआव थानाय सासे सुबुङा 4,000निबो खाथियाव सासेया अजन थिखोनानै दङ गतिके बेफोरबायदि समाव मालायनि फैसाखौ खावनानै मालायनि माने नंखाय थासारि बानायना होनानै जे रोखोमनि बिथांमोना सासन खालामदोंमोन जोंथ' होनो बे मोनसे बिराद गिदिर पापनि खामानि मावलांदों आरो बेनिखायनो बिथांमोना बे पापनि साजाखौ मोननो थांगासिनो दङ बिराद थाबैनो बिथांमोननि गिदिर जि लिडारफोर दङ जेलाव थांनो रेडि जागासिनो दङ बे खोथाखौ आं BTR रायजोनो समस्थियाव बा गुबुन जायगायाव जेरोखोम बैसागो फोरबो फालिदों थिग बिदिनो जोंबो मुसलपुर ब्लक UPPL हिसाबै बैसागोनि जे बिदाय बे बिदायखौ जोङो फाथिनो लाजादों आरो बेवहाय जोङो गोबां जाथिनि माने दैदेनगिरि लोगोसेनो मोसाखावरिफोरखौ लिंबोदों आरो जोंनि ब्लकनि UPPL दैदेनगिरिफोरजों लोगोसे आंबो दिनै रंजानायनि दिन हिसाबै जों फालिगासिनो दं आरोखि बैसागो बिदाय बेनो जे फैगौ समाव जाहाथे गासैबो दानि जि जोंनि गोजोन मोनसे सरकार बे सरकारजों गासिबो जाहाथे लोगो लाफायो जाहाथे मोजां दिन माने जोङो अरायबो आसा खालामनो हायो बयबो अराय सम जाहाथे रंजानानैनो जिउखौ बारहोहरनो हायो बिनि मोनसे मेसेज होननानै आं सानो आरोखि बेयाव बेबायदि प्रमद बर'आ मालाबाबो मोनसे हाबाफारिखौ मावाखैमोन बेनो जाबाय मानसि बुथारहोनाय दा गतिके प्रमद बर'खौ बिथांमोना मानसि बुथार जाफैनो लुगैदों BTC एरिखायाव बुथार सुथारलायनानै मोनसे थासारिखौ बिथांमोना लुगैदों आरो बिथांमोननि दुरबलनि शब्दआ बेनो बिथांमोना मानसि गावथारनाय मानसि किडनेप खालामनाय सोरनिबा न'खौ आक्रमण खालामनायखौनो बिथांमोना गोहो गोरा होननानै बुंना लायो बे शब्दखौ जोङो धिक्कार होयो खारन जोङो समाजखौ मोनसे मोजां थासारिजों बेंनो नाजादों मोनसे गोरोंथि थासारि मोनसे जों समाजाव होनो थांगासिनो दङ जाय खामानिखौ 17 बोसोराव बिथांमोना मावनो हायाखैमोन बे खामानिखौ जों बे 1.5 बोसोरावनो मावनानै देखायनो हादों होननानै आं BTR रायजोनि खोथाखौ बुंनो हायो आरोखि नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC बैंक PO बैंक क्लार्क बैंक SO UPSC FSC डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स AAO ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों
बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-2263133 9101536360 700-206-133 9101536360